कामरुपनि जाजि खनायाव गाबोननिफ्राय जागायगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरसालिया जथुम्मा 7, 8 आरो 9 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों कामरुप जिल्लानि जाजि खनानि जारखना माइनाव फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंजागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरसालिया जथुम्मा। बे बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनायनि थाखाय थाग-थियारि खालामनाया आबुं जाबाय। लोगोसेयैनो सायनासालि, गाहाय जौसां, हाथाइसालि, गाहाय हाबग्रा गेट, थान्दै नब्लां, थान्दै बादा लुफुंनाया आबुं जाबाय। बेनिखायनो खौसेथि बर' सुबुं आफादनि बे 11थि बोसोरसालिया जथुम्माखौ जाफुंसार खालामनो थाखाय दोलै नोगोरै फैनानै बाहागो लाफैनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरदों मिरु इउबिपिअनि गाहाय नेतारि पीताम्बर ब्रह्मआ। जों दिनै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बानजाय आफादजों सावरायनो फैदों। जोंनि बिथांमोननि जिथु मावबाय थानाय हाबा जे बेसेबां जौगाखौ बेयाव मा दंबावो बेखौ नायनो फैदों। जों नायनानै नुबाय अलमस्ट खामानिया जोब्बाय। बिथांमोनहा खालि फिनिशिं एसे होनो दङ। बिथांमोनहा जों सान्दों नैबे गाबोन सानसेनि भितराव गासिबो फिनिशिं होनो हागोन। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि नैबे जथुम्माया आबुं मोनसे जथुम्मा जागोन। बेयाव सिगांनि आफादखौ सिफायनानै गोदान मोनसे आफाद जों बेयाव दागोन। जोङो खोब गाजा गोमजायै नैबे जथुम्माखौ खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। जोंहा जिखिनि आलासिफोर बेयाव फैनो गोनां इतिमध्ये जोङो बयजोंबो सावरायजोब्बाय। जोङो 7 खालारनिफ्राय 9 खालारसिम बे सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारिनि जि फारिलाइ, बे फारिलाइयाव निस्सय नोंथांमोनहाबो नुखादों आरो गुबुन समाव जोङो बेखौ नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जों फोरमायबोदों। मोनसेल' खोथा फोरमायनांगौआ नैबे जागोन जे आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 9 खालाराव जोङो हाबाफारियाव थिसनदोंमोन। खिन्थु जोङो बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै दा बिथाङा जोंनाव 8 खालारावनो आलासि महरै जोंनि नैबे जथुमाव बाहागो लाफैगोन। जि बिजाब बेखेवनाय हाबाफारि दङ बेयाव जोंहा मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा फैगोन आरो इउजि ब्रह्म बर'नि मानगोनां मन्थ्रि बिथाङाबो फैगोन। बेजोंनो जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि प्रग्रामा बेजोंनो जाफागोन। बेखौनो आङो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों गासैबो आसामनि रायजो राजाफोरखौ मिथिहोनाय जाबाय जे 9 खालारनि सोलाय बिथाङा 8 खालाराव जोंनाव बाहागो लाफैगोन। बाखि जिखिनि हाबाफारि, बे हाबाफारिया आगोल थिखानाय बायदियैनो सेम जागोन। आरो दासिम जोङो कनफार्मेसन मोनसे होबावनो लुगैदों। जोंहा गुबुन जथुम्माफ्राव जोंनि आसामनि अनगायै गुबुन रायजोनि जोंहा थान्दै बिथांमोन फैयो। जोङो कनफार्म दा अरुणाचलनि, मेघालयनि, खाथिनि वेस्ट बेंगल बिनि थान्दै बिथांमोनहा फैगोन। लोगोसे बांलादेश आरो नेपाल हादोरनि थान्दै आलासि थान्दै महरै बिथांमोनाबो जोंनि जथुम्मायाव बाहागो लागोन। गेवलां मेलाव सोर गाहाय आलासि महरै बाहागो? गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोन। दा बिथांजों सोलाय दा जोङो मानगोनां आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जोंनि मेलाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै 9 अक्ट'आव। बेसेबांसो थान्दैफोर बाहागो लागोन? जोंहा थान्दैया 3,000 फैयो। जों इतिमध्ये अबे जिल्लाया बेसेबां थान्दैफोर बाहागो लागोन बेखौ जोङो रोखा खालामबाय आरो गासैबो जिल्ला आफादफ्रा बे मथेनो जोंनाव हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। सावरायमेल हाथाइ जिहेतु 5,000 6,000 सुबुं बेयाव जमा जागोन। डेलिगेट्सआनो 3,000, बिनि अनगायै गुबुन खाथि खालानि रायजोफोर बाहागो लाफैगोन। बाहागो लाफैनाय रायजोफोरनि सुबिदानि थाखाय बे बायनाय फाननाय लोगोसे एक्जिबिसन स्टलफोर बेयाव माखासे थागोन। जोङो गुबुन बोसोरफ्राव जि मोनसे गेलेनाय बादायलायनाय जोङो होयो खौसेथि बर' सुबुं आफादा, एबारबो जों लादों बुलुर बादायलायनाय, बेबो जोंना जागोन। कालसारनि माबाफोर कम्पिटिसन? हारिमु आयदायाव जोङो बिदि बादायलायनाय लायाखै। खिन्थु गोबां हारिमु बिथिङाव जोंहा गावनिनो खौसेथि बर' सुबुं आफादनि हारिमु नेहाथारि आरो लोगो हारिमु नेहाथारि गोबां दङ। जेरैहाय फुंजा मोसाहारि, अर्जुन आर'नाइ, इला ब्रह्म,
बिथांमोनहा जोंजों मोनफ्रोमबो हाबाफारियाव थाफाबाय थागोन, बाहागो लागोन आरो लोगोसे आलासि महरै जोंना बानजाय आफादा माखासे आर्टिस्टफोर हांख्रायदों, बिथांमोनाबो देंखो रोजाबगोन।